थांनाय 9 तारिख मार्चनि सिगां जोङो NDFB मोन आरो 9 तारिख मार्चनि 9 तारिखआव NDFBखौ डिसबेन्ड खालामनाय जाबाय। मानो होनोब्ला जानुवारि 27 तारिखआव NDFBआ सुक्ति खालामबाय, BTR एकर्ड खालामबाय। एकर्ड खालामनायनि उनाव 30 तारिख जानुवारि 30 तारिखआव जोंनि आखायाव जेसेबांखिनि हाथियार दङमोन बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनो जों गथायनाय जाबाय। बेनि उनाव 27 तारिख फेब्रुवारि जि क'क्राझाराव गिदिरै जालांनाय रेलि बेयावबो जोङो जगदान खालामबाय आरो मोदिया जोंखौ अरेलिहैबो फोसावनानै गालांबाय जे जोङो NDFBजों सुक्ति खालामबाय। बे हिसाबै भारत सरकारा आरो आसाम सरकारा जोंखौ डिसबेन्ड खालामनो होनायलाय थांनाय मार्चनि 9 तारिखआव जोङो NDFB आफादखौ डिसबेन्ड खालामबाय। डिसबेन्ड खालामखांनायनि उनाव जोङो डिजिगनेटेड केम्पआव थायोमोन। थानायनि उनाव जोङो जोंनि थाग्रा डिजिगनेटेड केम्पखौ सरकारनो गथायना होफिननायनि उनाव जों आदां गादां जाबाय। अबे लामाजों जोङो हान्थिगोन, अबे लामाजों जोङो दावबायगोन बेखौ लानानै जों गोबां सिन्था खालामबाय। जोंनि सेंग्राफ्रा सिन्था खालामबाय, जोंनि दैदेनगिरिफ्राबो सिन्था खालामबाय। सिन्था खालामनानै बे गोलाव समावहा जोङो लामा नागिरबाय। लामा नागिरै जोङो दिनैनि दिनावहा बेखौनो फोसावनो नागिरदों। जोंनि थांनानै थानायनि लामा बा फैबाय थानाय राजनितिकनि बेलायाव जोङो BPFखौनो जोङो सापर्ट खालामनोसै होननानै जों हिदान्त खालामबाय। बियो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो बेबायदिनो गुबुनावबो डिस्ट्रिक्ट कमिटि हयथ' NDFBआ गठन खालामबायानो थादों। बेबायदियै सोर मा सान्दों, सोर सासेया बबेजों थांगोन बेखौ जों मोनथिया। नाथाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय NDFBनिफ्राय जोङो दिनै स्पष्ट भाबै बुंनो हाबाय जे जोङो BPFखौनो सापर्ट खालामगोन। मानोना बिथांमोना जोंनो खामानि मावनो जायगा होदों, बिथांमोनजों लोगोसे थानानै खामानि मावनो जोंनो जायगा होदों। गुबुना जेखि बुङा मानो BPFआ गाज्रि आमुक थुमुक काराप्टेड गभर्नमेन्ट सलायदों माबा माबि बुङोब्लाबो जों बेखौ खेराया। मानो होनोब्ला बाहेरनिफ्राय बबेबा आफादखौ गाज्रि नुखायो, नाथाय सिङाव हाबनानै फोसाबनाया जोंनि दायित्व। जोंबो बेयाव नेतृत्व लागोन, जोंबो बाहागो लागोन। जेसेबां हायो BPF गभर्नमेन्टखौ फोसाबनानै मोजां लामायाव लाबोनो थाखाय जोङो सिङाव हाबनानै खामानि मावगोन होननानै जों हिदान्त लाबाय। जों इडुकेसनेलि हक बा ससिय' इक'नमि हक बा एग्रिकालचार सेक्टरावनो हक बिभिन्न सेक्टरावनो जोङो BPFजों लोगो नांनानै आखाइ हबनानै जोङो आगबारिलांगोन। फैबाय थानाय इलेक्सनाव जों फुल सापर्ट होगोन जे BPFखौ देरहानायनि आरो BPFआ फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानानै गभर्नमेन्ट BPFआनो फर्म खालामगोन जोंनि BTCआव। जोङो RD ग्रुपमोन। एक्सुवेलि जों NDFB जोंखौ मिडियायासो सोरबा RD सोरबा मा होननानै बुङो। जोङो माबा मोनसे फ्रेक्सन नङा, जों NDFBआनो। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दायो 127। जोङो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टखौल' सापर्ट खालामगासिनो दङ दायो। गुबुन डिस्ट्रिक्टनिया गुबुननि खोथा। जों पलिटिकेल पार्टि हिसाबै UPPLजोंबो सावरायबोदों, UPPLजों सावरायबोदों आरो BPFजोंबो सावरायबोदों आरो जायजों जों स्पेस मोनो बेजों जोङो फैदों। रेसपन्सआ जोङो फोथायनानै दङमोन सिगनेटारिखिनिखौ गथायसे जानानै मोनसे पलिटिकेल पार्टि फर्म जागोन होननानै। जेब्ला नाब्ला सारा बायजोआव दंमोन, जेलाव हाबनो हायाखैमोन, बे समाव मोनब्रैबो ग्रुपखौ NDFBआ गावस्राना मोनब्रै जाना थानायखौ गथायसे खालामदोंमोन आरो बिनि सिङावनो मोनसे कमिटिबो फर्म खालामदोंमोन। आरो नाथाय साननैसोनि उनावनो सारा जेलाव थांफिननो गोनां जाबाय। जेलाव थांफिननायनि उनावहा बिबान लानांगौमोन गबिन्द सारा, जिहेतु बेनो दैदेनगिरि मुरब्बि हिसाबै डिआर नाब्ला गैयिनि जायगायाव बे बिबान लानांगौमोन। नाथाय जोंखौ फंसेबो रायदावाखिसै, सोंफैयाखिसै, फंसेबो रायलायाखिसै। बिथाङा डाइरेक्ट प्रमदजों थांनानै खामानि मावहैबाय, नाथाय जोंखौ लिङाखिसै। बेबायदियैनो थाबाय लिङाखैब्लाबो जोङो थांनानै उपजासियै थांनानै जोङो सावरायबाय थाबाय। UPPLनिफ्रायबो जोङो आपिल खालामदोंमोन 9टा सिट
जोंनो स्पेस नांगौ होननानै बिथांमोना होगोन होननानै बुंनानै दोनदोंमोन। नाथाय फैयै फार्स्ट फेज बिथांमोना डिक्लेयार खालामबाय। फार्स्ट फेजआवबो जोंनि केन्डिडेटनि नामखौ जों नुनो मोनाखिसै। सेकेन्ड फेज डिक्लेयार खालामबाय। सेकेन्ड फेजआवबो जोंनि केन्डिडेटनि नामफोरखौ जोङो नुनो मोनाखिसै। बिथांमोना माखौ लानानै राजनिति खालामनो सानदों? प्रमद बर' बिथाङा माखौ लानानै राजनिति खालामनो सानदों? भबिष्यतनि बेलायाव मा सिन्था खालामदों जों बेखौ मिथिया। नाथाय बिथाङा जोंखौ मिसबिहेभ खालामनाय जाबाय अर्गेनाइजेसन हिसाबै। नाथाय जोङो जिखौ सानदों जोंनि थाखाय जोङो सानाखै फैबाय थानाय जायफोरा दिनैसिम जोनोम मोनाखै भबिष्यतआव जोनोम मोनगोन, बे भबिष्यतआव जोनोम मोनगोन गथ'फोरनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों जाहाथे जोंनि ससाइटिया गुबुंले जाया।